बोरमा खर' सुदों। सयथानिखा खर'आ। भान्दार सम्फ बायदिसिना नैबे थफ्लाया। बेनिफ्राय बै मोनसेया रेजेक, नैबे रेजेक बोरमानि रेजेक। बियो बिबु सुखांबाय, बे दैयावनो सुखैयो जों। हौरै नोलोबारि बे जायगाया जाबाय अन्थाइबारि। बे रोमों बै नुहुरनाया बे मोसौनि खना नाजों बेजों दैलांबारि रामेसरि नोलोबारि बरदार। ओमफ्राय बे दं दंफां फांसेयाव हमला नुहुरनायजों रोमोमै नुहुरनायानो नोलोबारि। माबायदि दैयाव जों बिबु सुफैयो नै बोरमानि बिबु भान्दार बायदिसिना जायगाखौ नाय। बेवहाय जिरायना थानो मोजां, बेलासिफ्राव बार मोनो हाजो बायदि। ओरै धला थंब्लेट गोलाव, ओरैहाय दंफां बागान दङ, गय गोरलै गोरलै गायबाय, औवा दं, दोल खुसुवा होननाय बिराद दङ। हनै गोजानावबो दं लाइन लाइन लाइननो। बेफारिफोरनि मोसौ गोजा बियो। बिराद मोजां नुहुरो नै ओरै औवा गोजा लाइन लाइन। बे जायगायाव गोदोनिफ्रायनो गोथै गारग्रा गावबागावनि न'खरनि मानसिफोरखौ गारो आरो। ओरै थांबाय एखेबारे बे दैखौ बेरहांगाव लागोआ बेरेंगाव दाङाइगाव बिसोरो माइ गायोमोनलै, स्लुइस गेट दङमोन बियो। बै दमगावनि खोला निलिबारि बारलांनानै दाङाइगाव होननानै बुङो, बेवहायनो स्लुइस गेट दङमोन। बे दैखौ बिराद दै बे खाथियावनो ओरै आधा किल'मिटार जागोन बे बोरमा बिबु सुनायनिफ्राय। बेनिफ्राय बोहैबोनाय दै आरो बियो आधा किल'मिटारानो जाजोबनाय नङा दां।